ना हा फानना जानाय बा हाखौ सोरनोबा होनाय बे बाथ्राफोरा सावरायनायाव डिसकासनाव गोबां फैयो, खिन्थु एक्सुयेल रियेलिटिया मा, बेजों जोंनि लकेलिटियाव मा मा मुलाम्फा जागोन, रिक्रुइटमेन्टनि मुलाम्फा जागोन, इन्डास्ट्रिनि लेभेलाव बे ओनसोलाव डेभेलपमेन्टनि मुलाम्फा जागोन। गिबि बाथ्राया जाहैबाय जे पर्बत जरायाव जे फाग्लि जरा होननाय जे मोनसे पार्क दङ, बे पार्कआव फ्राय 3000सो बिगा बे ओनसोलखौ माने थार्मेल पावार प्रजेक्ट बेयाव गायसननो थाखाय एडभान्टेज आसाम सरकारा जि खुंफुंदोंमोन आरो बे खुंनायनि उनाव बे प्लटखौ बा बे एरियाखौ जिहेथु बियो माने PRF बा माने मोनसे हाग्रा ओनसोल आरो बेखौ लानानै आसाम सरकार BTR काउन्सिला बेयाव थार्मेल पावार प्लान्ट बहायनो थाखाय बा गायसननो थाखाय बिथांमोना बेखौ सार्भे खालामदों, बिथांमोना बेखौ एसेसमेन्ट खालामबाय थादों आरो बिनिनो पार्ट हिसाबै गोबां माखासे बेयाव रायजो राजानि जि रिसेन्टमेन्ट, रायजो राजाया बिथांमोननियाव गिनाय दङ, साननाय दङ। जिहेथु आं गावबो भिजिट खालामदोंमोन, माखासे सुबुंखौ आं लोगो हमदों, गासै रायजो राजा पाब्लिकखौ आं लोगो हमनो हायाखै, माखासे दल संगठनजों आं रायलायनानै फैदोंमोन। थासारि बे थासारियाव बिथांमोननियाव बेबायदि साननाय दङमोन। उनाव गोबां राउन्डस अफ सरकारनि डिपार्टमेन्ट, सरकारनि माखासे अफिसार्सफोर दङ बा नोङो लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्ट, फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो बेयाव रायजो राजा दुलाराय बर' फरायसा आफाद, बे ओनसोलनि गुबुन गुबुन दल संगठन बेयाव सावरायनाय जादों। सावरायनायनि उनाव गोबां माखासे बेयाव मा इम्पेक्ट जागोन, बे हाखौ बेसेबां गुवार लागोन, मा एरियाखौ लागोन, बेफोरखौ सावरायनायनि उनाव जोंनियाव जि तथ्य दङ जे डिपार्टमेन्टआ बा अफिसार लेभेलनि बा नोङो रेभिनिउ आरो फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो थार्मेल पावार प्लान्ट बहायनो नागिरनाय जि मोनसे बिथांमोननि जि प्रजेक्ट दङ, बिथांमोना बुंदों जे बर' न'खर थानाय बा गामि थानाय, खेथि थानाय, बारि बागान थानाय बे ओनसोलखौ बिथांमोना लाया होननानै बुंदों। नाथाय थेवबो जोंनि आइ आफा रायजो राजाया बेखौ फोथायनो हायाखै, आसस्थ' जानो हायाखै। दा बेखायनो खुनु कारनाव जर जबस्थियै, जर जुलुमै फर्स बाहायनानै, पुलिस बा नोङो मिलिटारि बाहायनानै जोंनि जि सिक्स सिडुल बा ट्राइबेलनि जि हा बा माने PRFनि हाखौ लानायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा समर्थन खालामा। आं बे खालिबो बुंबोदों जे थार्मेल पावार प्लान्ट बहायनायनि नामाव खुनु बिनिमयाव जाहाथे न'खरसेबो न'खर थानाय आरो बारि बागान थानाय, खेथि थानाय बे ओनसोला जाहाथे क्षय खथि जाया, बिनि बादै जि ओनसोल दङ बिनि सायाव बिबेसना खालामनो हायो, बिबेसना खालामनो हायो होननानैसो आं बुंदों। बिनि सायाव जोङो सावरायनो हायो आरो बेयाव रायजो राजानि मतामतखौबो जोंनो नांगोन। दा बेखौ लानानै दान्थे बिदान्थेया गोबां थांबाय आरो मैया आङो जि थासारि नुबाय जे बेयाव माने डिपार्टमेन्टेलि माखासे पुलिस फर्सखौ लानानै बेयाव सार्भे खालामनो थांदोंमोन बा सिमा थुनो थांदों आरो बे जाथायखौ लानानै पाब्लिकनियाव मोनसे रिसेन्टमेन्ट, पाब्लिकनियाव मोनसे नारा नाथा पुलिस फर्स आरो बर' रायजो राजानि गेजेराव मोनसे कनफ्लिक्ट जादों। बेबायदि कनफ्लिक्टखौ खुनु कारनाव जानाङा। आङो BTR council Assam सरकारखौ खावलायगोन कनफ्लिक्ट आरो दमनजों जाहाथे हा लानायनि प्रक्रिया खुनु कारनाव जाया। दुलाराय बर' फरायसा आफादा बे जाथायनि सायाव जों इन्टारभेनसन खालामगोन। BTRनि चिफ प्रमद बर', आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जोङो खावलायगोन आरो जों दाबि दैखांगोन जे रायजो राजाजों सावरायनानै रायजो राजानि मुल कनसार्नआ मा, रायजो राजाया माखौ गिदों, बेयाव इम्पेक्टआ मा जागोन आरो रायजो राजानियाव मा गिनाय दङ, बे बाथ्राखौ माने बेनि जि लकेल जायफोरा गामि दङ, न'खर दङ, बिथांमोनजों सावरायनांगोन मोजाङै आरो सावरायनायनि उनावसो बिनि मोनसे एमिकेबल सलुसनखौ जों लाबोनांगोन। जर जबस्ति बेयाव हा लानायनि प्रक्रिया जाया आरो बे कनफ्लिक्टनि थाखाय जाहाथे फार्दार बेयाव ल' एन्ड अर्डार सिटुवेसन जाहाथे जाया, बेखौ जोङो मालाबाबो लुबैया। दा बेखायनो डेभेलपमेन्टखौ जोंनो नांगौ, खिन्थु डेभेलपमेन्टनि मुङाव रायजो राजानि हाखौ जाहाथे दखल खालामनाय जाया, बे खोथाखौ दुलाराय बर' फरायसा आफादा स्पेस्थ' बुंदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे जाथायखौ जों दुखु मोननाय फोरमायदों, स्ट्रं जोङो जोंनि रिएक्सनखौ फोरमायदों। एमिकेबल डिसकासन जानांगौ आरो रायजो राजाजों प्रपार डिसकासननि उनाव गासै खोथाखौ बुजायनायनि उनावसो फाइनाल डिसिसना जानांगौ जे बे हाखौ बबेखौ लागोन, बबेखौ होगोन, रायजो राजानि डिसिसना मा। दा बे खोथाखौ आं स्पस्त बुंबाय। एबसुआ बिनि सायाव इन्टारभेनसन खालामगोन। आसाम सरकार BTR काउन्सिलजों जों रायलायगोन। रायलायनायनि उनाव जोङो बे जाथाया जाहाथे आरो फार्दार बे कनफ्लिक्टआ जाहाथे जाया बेखौ जोङो बिनि थाखाय जोङो इनिसियेटिभ लागोन। आङो बे जाथायखौ दुखु मोननायखौ आरो फिन फोरमायबावो ना हा फानना जानाय बा हाखौ सोरनोबा होनाय बे बाथ्राफोरा सावरायनायाव डिसकासनाव गोबां फैयो, खिन्थु एक्सुयेल रियेलिटिया मा आरो आदानि ग्रुप बा बे थार्मेल पावार प्लान्टखौ बबे नितिनि बबे पलिसिनि आधाराव बेखौ गायसननो नागिरदों, बेजों जोंनि लकेलिटियाव मा मा मुलाम्फा जागोन, रिक्रुइटमेन्टनि मुलाम्फा जागोन, इन्डास्ट्रिनि लेभेलाव बे ओनसोलाव डेभेलपमेन्टनि मुलाम्फा जागोन, बे मुलाम्फा दिगखौ जोङो नायबिजिरनांगोन जे बेजों जोंनि ओनसोलाव मा मा मुलाम्फा जागोन, मा मा लाब जागोन बेखौ नायबिजिरनांगोन। खेबसेयैनो गासैबो खोथाखौ खाथां बुंनो हाया, खिन्थु खोथाया जाहैबाय बे हाया गभर्नमेन्ट लेन्ड, खोथाया जाहैबाय बे हाया फरेस्ट लेन्ड। नाथाय रायजो राजाफोरा जुग जुग बोसोरनिफ्राय बे हाखौ कनजारभेसन खालामनानै दोनदों, बासायनानै दोनदों, दखल खालामनानै दोनदों। आरो डेफिनेटलि पाब्लिकनियाव जिहेतु मेगननि मोखाङाव जोनोमनि उननिफ्रायनो बे हाखौ रैखा खालामनानै दोननायनि बिथांमोननियावबो अधिकार दङ आरो बिथांमोना बे हाखौ बासायनानै दोनदों। दा बिथांमोननियावबो कर्तृत्व दङ जे बे हाखौ जोङो जेरै जे उद्देश्यजों लाखिनानै दोनदों जे जोंनियाव मोजाङै सोंनानै मा उद्देश्यआव बाहायगोन, बबे लामाजों लांगोन आरो मा गायसनगोन, बिथांमोनाबो बिनि सायाव मिथिनो सोंनो बा बिथांमोननियावबो गिनाय थागोन। दा बेखायनो बे खोथाफोरा प्रपारलि जायाखै आरो प्रसासनिक दिगजों जेला खामानिखौ मावो बेयाव माने सिभिल एडमिनिस्ट्रेसन पुलिस एडमिनिस्ट्रेसना खामानिखौ मावो, बेयाव पाब्लिकनि सेन्टिमेन्टनि बाथ्राया बारा प्रायरिटियाव फैया। बिथांमोना जि गोजौनिफ्राय डाइरेक्सन मोन्दों, जि अर्डार मोन्दों, अर्डारखौ फल' खालामो आरो अर्डार फल' खालामनो थांनायाव ल' एन्ड अर्डार सिटुवेसन जायो, बेयाव कनफ्लिक्ट जायो, मैया नारा नाथा जादों आरो खुनु कारनाव बेबायदि जाथायनि थाखाय सोरनिबा देहाया जखम जानाय, सोरनिबा जिउ जोबनाय, कनफ्लिक्ट आरो फार्दार जानाय, ल' एन्ड अर्डार सिटुवेसन जानायखौ एबसुआ लुबैया। दा बेखायनो बेयाव गभर्नमेन्ट दङ, गभर्नमेन्टआ प्रपारलि बिथांमोनखौ बुजायनांगोन। प्रपारलि बुजायनानै बिनि सायाव फाइनाल डिसिसनखौ पाब्लिकनि कनसार्न आरो पाब्लिकनि सेन्टिमेन्टखौ एटेनसनाव लानानैसो फार्दार खामानिखौ मावनांगौ, जाहाथे जर जुलुम प्रसासनखौ बाहायनानै खुनु खामानिया जाहाथे जाया आरो पलिटिकेल लेभेलावनो पाब्लिकजों डिसकासन जानानै बेखौ एमिकेबल सलुसन खालामनांगौ, आं बेखौसो बुङो। गोजोन्थों।